Praise the Lord. Hallelujah. Isra bakhnathung गिबियाव दिनैनि बे सानाव आङो नोंथांमोननिसिम दसे सम इसोरनि बाथ्रा आङो बुंनो सानबाय। गिबियाव इसोरखौ हामबाय होनदों, लोगोसे आंनि बे चेनेलाव नोंथांमोन बयखौ बरायदों। दायो आङो दसे सम बे इसोरनि गोथां बाथ्राखौ दसे सम बुंनो सानबाय। मानोना जोङो दिनै गावजों गाव थुलुंगा लायनांगौ। इसोरनि बाथ्रा बुंदों, नोंसोर गावजों गाव थुलुंगा हो, गावजों गाव बान्थायज्लाय, गावजों गाव थुलुंगा होलाय। इसोरनि बाथ्रा जोंखौ बुंदों। बेनिखायनो जों बे समाव आङो दसे सम इसोरनि बाथ्रा नोंथांमोननिसिम बुंनो सानबाय। जाय बाथ्राखौ जोङो एसेब्लाबो मिथिगौ, जाय बाथ्राखौ जों एसेब्लाबो बयबो मिथिगौ ख्रिस्टियानफ्रा, बेनिफ्राय एसे सम आङो जिसु ख्रिस्ट'आ गावनि फैगोननि सोमोन्दै बुंनाय बाथ्राफोरखौहाय आङो गुसुङै बुंनो सानबाय लोगोफोर। दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'नि फैगोनखौ बयबो सिनफोरखौ मिथिगौ। जिसुआ गावनो बुंखादोंमोन मोनसे समावहाय, सेलाफ्रा सोंदोंमोन जिसुनियाव जोबनाय मुगायाव मा जागोन बेफोरखौ सोंनायनि उनावहाय जिसुआ बुंदों, आं बे समाव बेखौहाय माथाइ 26निफ्राय एसे लानानै बुंनो सानबाय। 3निफ्राय एसे फरायनि लोगोफोर। बेयाव सैनांनाय आरो होजानायनि सोमोन्दै गुसुङै आं फरायनो सानबाय। अलिभ हाजोआव हारसिङै जनानै थानाय समाव सेलाफ्रा बिनियाव थांनानै होनदों, जोंनो खोथा, बेफोरो माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननायनि आरो नों संसारनि जोबनायनि हांखोआ मा? बेखौ जिसुनि सेलाफ्रा सोंबाय। जिसुआ दानो बुंफिननोसै। जिसुआ बुंफिनबाय, सिरि मोननानै थादो, रावबो नोंसोरखौ आन्दायहोयि बादि, मानोना गोबां आंनि मुं लानानै होनगोन, आंनो ख्रिस्ट'आ, आरो बिसोरो गोबांखौ आन्दायहोगोन। नोंसोरो दावहा नांनायफोर आरो दावहा नांनायफोरनि आराव जानायफोरखौ खोनागोन। नाथाय नोंसोर दा गिख्रं, मानोना बेफोरो जाथारनांगौ, नाथाय जोबनायनि समा अब्लाबो जाथ'वाखै। फोलेरा फोलेरनि जेंना, रायजोआ रायजोनि जेंना सिखांगोन, आरो जायगा जायगा आंखालफोर, बांग्रिं मावनायफोर जागोन। नाथाय बेफोर मानिया आइखां बायखांफोरनि जाजेननायल' होननानै जों बयबो मिथिबाय। साफ्रोमबो जों मिथियै गैला लोगोफोर। बेनो जिसु ख्रिस्ट'नि जे बुंनाय। आं बे बाथ्राफोरखौ नोंथांमोननो फोरमायनानै अर्थात बिजिरनानै होआलाबो जासै। खारन जों नुखाबाय, महामारि जानानै थांबाय गिथाव बाथाव, आरो दावहा सोलिगासिनो दङ। 2022नि फेब्रुवारिनि 26 तारिखनिफ्राय 2026नि फेब्रुवारि 26 तारिखसिम रासियानजों इउक्रेनजों दावहाया बोसोरनै जानानै बारलांबायसो दानि। इजराइलजों पेलेस्टाइनजों थांनाय बे 2023नि 7 फेब्रुवारिनिफ्राय इजराइलजों पेलेस्टाइनजों दावहा दासिमबो जोबाखै। बेफोरनोथ' गिथाव बाथाव दावहा जागोन होनदों। हादोरजों हादोर दावहा जागासिनो दङ। आरो मानसिया गावजों गाव सिथारलायगासिनो दङ। आरो गिलु बालु 2023आव 6 फेब्रुवारिनिफ्राय लानानै गिलु बालु बांग्रिम, तुर्कीफ्राव बांग्रिम मावनायखौ जों बयबो नुबाय। चाइनायाव बांग्रिम मावनायखौ जों बयबो नुबाय। 2015आवहाय जुननि 12 तारिखआवहाय बांग्रिम मावनायखौ नेपालाव मावनायखौ जों बयबो मिथिबाय। बेफोर गासै गुबुन गुबुन हादोराव जेसेबां जोंनि नुनायाव जों जे ससियेल मिडियाफ्राव नुबाय, खोनाबाय, बेफोर गासैबो मावनाय जाथारनाय जाथायफोर, बेखौ जों खोनाबाय। अब्ला जिसु ख्रिस्ट'नि फैफिनगोननि सिनआ, हांखोआ बेनो लोगोफोर। जिसु ख्रिस्ट'नि जे फैफिनगोन समनि जे हांखो एबा सिनफ्रा बेनो। आरो मानसिफोरनि अबस्थायाखौ जों नुबाय। मानसिफ्राथ' पापनि सायाव पाप, इसोरनि बोसोननिफ्राय बिमायनो गोजानाव थांगासिनो दङ। जों बयबो मिथिगौ, मानसिफ्रा इसोरनि बाथ्रानि फारसे गोसो होनाय गैला। आरो
गोदोनि न'हरनि समफोराव जेरैबायदि जादोंमोन मानसिफ्रा बे एखे रोखोमैनो जालांगासिनो दङ अब्ला इसोरा बोरै खुसि जादों न'हरनि न'खरा जेरै परित्रान मोनदोंमोन आरो बाखिफ्रा गिलु बालु दैबानाजों जेरै थैदोंमोन आरो जों लर्डनि न'खरखौ गोसोखांनि लर्डनि समावबो गासै सदम गमरायावहाय गिथाव बाथाव अरनि अखा हानानै धंस खालामनो गोनां जाबाय लर्डनि न'खराल' बासि जाबाय लोगोफोर बे समाव आङो बेजों लोगोसे बे माथाइनि 24-29निफ्राय 31सिमखौ एसे फरायनानै होनो सानबाय आरो फंनैसो बेनिफ्राय बुंनोबो गोसो जाबाय लोगोफोर दे माथाइनि 24-29निफ्राय एसे फरायनाय बे निदानफ्रा जोबमारनो साना सोमलांगोन बे निदाननि दिनफ्रा जोबमारनो साना सोमलांगोन दानिया खोनासंदो आरो अखाफोरा गावनि जोंनायखौ होनाय नङा आरो हाथरखिफ्रा नख्रांनिफ्राय गोग्लैगोन आरो नख्रांनि बोलोफ्रा सोमावजागोन ओमफ्राय दाना गिथाव बाथावना बे समफ्रा बे मुगाफ्रा जेब्ला सफैगोन सानाबो गोसोम जालांगोन अखाफोराबो गावनि जोंनायखौ होनाय नङा होनो आरो हाथरखिफ्राबो नख्रांनिफ्राय बे बुहुमाव गोग्लैगोन बे कारेक्ट दे गोग्लैथारगोन सानाबो गासैबो सान अखाफोरनि थाखाय बुंनायफोर गासैबो जाथारगोन बे समाव खोनासंनो दानिया मा बुंदों नख्रांनि बोलोफ्रा सोमावजागोन अब्लानो मानसिनि बिसा हौवानि हांखोआ नख्राङाव नुजागोन आरो पृथिबिनि फोलेरमानिफ्रा गाबख्रावगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ जोमैनि सायाव बोलो आरो महिमाजों फैनाय नुगोन दोनना दानिया मानसिनि बिसा हौवाखौ जोमैनि सायाव मा होनदों जोमैनि सायाव बोलो आरो महिमाजों अब्लानो मानसिनि बिसा हौवानि हांखोआ नख्राङाव नुजागोन आरो पृथिबिनि फोलेरमानिफोरा गाबख्रावगोन जिसुखौ नुनानै जिसुखौ नख्राङाव नुहरनानै मानसिनि अबस्थाया मानसिफ्रा गाबख्रावगोन आरो मानसिनि बिसा हौवाखौ जोमैनि सायावहाय बोलो आरो महिमाजों फैनाय नुथारगोन बयबो मा जागोन बे समावलाय जोंनि अबस्थायालाय जोङो बे समाव थामथिं दंना गैया जोंनि गोसोफ्रालाय जों गावखौ बेंनो हादोंना हायाखै बे समसिमावलाय इसोरनि बाथ्रायाव जों गावखौ लुनो हादोंना हायाखै दानिया 31 बुकखौ नायनि गेदेर फेंफा सुगोन आरो पृथिबिनि खना फादब्रैयावबो गावनि आर्फोफोरखौ दोनहरगोन जेब्ला गेदेर फेंफा सुगोन आरो पृथिबिनि खना फादब्रैयाव गावनि आर्फोफोरखौ दोनहरगोन आरो बिसोरो संसारनि फारसे सिमानिफ्राय गुबुन फारसे सिमा जोबनायसिम गावनि सायख'जानायफोरखौ ज' खालामगोन बेयावनो धोरोमियाफोरखौ लांनायनि सम जागोन लोगोफोर प्रेज द लर्ड दानिया सोर लांजागोन सोर गालांजागोन गावबा गावनि खोथासै आं मोनसे एग्जाम्पल होनि जेब्ला जोङो फोथाराव माइफोरखौ हायो माइफोरखौ हानानैहाय जेब्ला जों माइखौ हाखाङो माइ फानजा सरखानानै गासैबो फानजाफोरखौहाय दाबसे जायगायाव ज' खालामनानै जोङो ट्रेक्टरफ्रा जाबनानै गारिफ्रा जाबनानै न'सिम जों रोगायो नंगौना नङा लोगोफोर गासैबो माइफोरखौहाय दाबसे जायगायाव ज' खालामनानै गावबा गावनि न'आव जों रोगायो थिग इसोरा जिसु ख्रिस्ट'आबो बेबायदिनो खालामसिगोन दानिया जोङो मोनसे बाथ्राखौ नायबावनि जेरेमियानि 8:13 ओरैबायदि होनदों मानसिया जेरै गावनि आबादखौ बुथुमो फोथारनिफ्राय गावनि आबादखौ बुथुमो इसोराबो गावनि फिसाफोरखौ बुथुमगोन गावनि फिसाफोरखौ ज' खालामगोन बुथुमगोन
आङो बेखिनिल' बुंबाय नोंथांमोनजों लोगोसे आंनि बे चेनेलाव दसे सम नोंथांमोनजों शेयार खालामबाय बे बाथ्रा नोंथांमोननि गोसोफोरखौ गोसो गुदुं जाहोथोंसै आरो बुंनायफ्रा उन सिगां जायो रावबो बेखौ क्लियारलि बुंनो हाजोबा अब्लाबो आं बे सर्टनि नोंथांमोननिसिम जेखौ बुंबाय बे बाथ्राफोरखौ बयबो जों बुजिखानायफ्रा बुजिसोनानै लानो हानाय बायदि मिथिबाङिफ्रा मिथिनाय बायदि आं बेखिनिखौनो बुंना दोनबाय माथाइ 24नि 29निफ्राय 31नि बाथ्राखौ आं बेखिनियाव बुंना दोनबाय गोजोनथोंसै थेंक इउ बयनिसिमबो प्रेज द लर्ड